सफैलायबाय जों मायाव मोनलाय रुपवे बावाखै नै इथिं नाय नोंथांमोना नायलांबाय टिकेट हाउस इथिं टिकेट हाउस लाना थांबाय जोंहा बेयाव दायो मबाइलानो मोजां नंला नालाय ओंखायनो मोजांबो नुला नाय इथिं दा देखायलांगासिनो जों इटका जायगाया नैबे गोजौ थांगोन जों ओमफ्राय गोजौ गाखोनोसै एबाराव नै फाइनालि रुपवे माथो खारजेनबाय एफा लासै खारो नालाय जोख्लाय हरलाबायनो हागौमोन दासो जादों बोरैबा मानसिफ्रा गोगोम दंखायो नै उमानन्द मन्दिर मोनसिगोन दायो नावबोयाव गाखोनांगौ जारा उमानन्द मन्दिर उमानन्द मन्दिर Hitler menjengnya nih Rina masih fैगासिनो ini fैनायाव नावजोंनो फैनोसै नामाब्रा होननायनि फैयानोथ' फैनाय नै माबोरै बारो फात्ता मोनखौ ना बे गेजेरजों माबा बोयो बैथिं बेरायनो हाबावो नामा ना लोगो लोगो फैफिन खानांगौ
वेलकाम बरायबाय नोंसोरखौ होनदों बैयाव